সমষ্টি ফাইনাল তো আজি আমি ইয়াৰ ভিতৰতে দুটা সমষ্টিৰ ক্যান্ডিডেটটো মই ডিক্লেয়াर দিব বিচাৰিছো। हेलो लोगोफोर गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव इसोरनो जोबोर मोजां दं। लोगोफोर आं दिनै बे बेलासि समाव नोंथांमोनजों मानि थाखाय बा मा सोमोन्दै सावरायनो होननानै नुजाफैलायगोन नोंथांमोना निश्चय साननो जानो हागौ बा आरो जायफोरा बुजि मोनदों बिथांमोना बे आङो सिगाङाव भिडिअ स्क्रिप्ट होनायावनो नुनानै एसेबाबो बुजि मोनदों बा हमदांनो हादों। बे सिगाङाव भिडिअ स्क्रिप्ट होनायानो जाहैबाय दिनै गोबां माने पलिटिकेलनि समाव पलिटिकेलनि दोहौ सोलिगासिनो दं एबा पलिटिकेलनि गरम सोलिफुगासिनो दङ माने दुंहाव बार बारगासिनो दङ। थारैनो जोंनि पलिटिकेलनि गेजेराव बबे मोनसे पलिटिकेलाव बा हमनानै ला जोंहा UPPL दङ BPF दङ बा बिदिनो नानानथा दङ कंग्रेस BJP दङ। दिनै UPPL हान्जाया MP नि डिक्लेयारखौ होनो हायाखै बिनि सोमोन्दै आं बुंनो थांथ'वा नोंथांमोना उनाव मिथिगोन। नाथाय दिनैनि दिनाव कंग्रेसा होखांबाय कंग्रेसा होनानै थांखांबाय मैया दाख्लैनो आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव नोंथांमोना हाग्रामा महिलारिया MP नि डिक्लेरेशनखौ होगोन होननाय निश्चय खोनानो मोन्दों। दायो बे निश्चय नंगौ मानो होनना बुङोब्ला क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि लकसभानि थाखाय सानै MP सेलेक्सन खालामबाय एबा डिक्लेरेशन होबाय। बे सानैनि मुङा नोंथांमोना दायो फारि फारि नायलाङोबा बा जाहाथे जोबजासिम स्किप खालामाजासे नायलाङोब्ला नोंथांमोना निश्चय बुजि मोनगोन आरो मिथि मोनगोन। जाहाथे नोंथांमोना आङो आसा खालामदों बे MP इलेक्शननि थाखाय सानै बिथांखौ जे सेलेक्शन खालामदों बिनि गेजेराव निश्चय सोरबाया दुखु मोननाय आरो मोजां मोननाया थाखायो। नोंथांमोना बेफोरखौ कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन आरो बिनि गेजेरजों जायफोर बिथांमोना जानो लुगैबाय थादोंमोन बा जानो हास्थायबाय थादोंमोन आंखौ होबा हामगौमोन होननानै बिथांमोना सानबाय थादोंमोन बै बिथांमोनहा खिजानि खाफालानो गैयादां बेखायनो मोननो हादिया। दिनै गुबुन सानैयासो MP नि सिटआव जिरायफैबाय। दा बेफोरखौ गावजों गाव दुखु मोनलायनो नाङा नेक्स्ट टाइमाव निश्चय नोंथांमोनाबो बाहागो मोनगोन बा खाबु मोनगोन आं बेखौसो आसा खालामदों। जोंनि बर'फोरनि पलिटिकेलनि गेजेराव बेफोरबायदिनो गावजों गाव सिट एबा गादिखौ लानानै दावराव दावसि गोबां सोलियो नाथाय बेफोरबायदि जालायनो नाङा। जोङो बुजिलायनानै मिलायनानै जहैनो खौसे जालायनानै खामानिखौ मावलां जायखि हान्जायानो जाबाय UPPLनियानो जा सोरबा कंग्रेसनियानो जा सोरबा BPFनियानो जा। दा जेरैबायदि खोनानो मोन्दों मैया दाख्लै जोंहा राजु कुमार नार्जारी सारा UPPLआव MP सिट मोनैनि खारनाव बिथाङा UPPL हान्जाखौ नागारनानै थांनाय एबा गाव नागारलांनायनि अर्थात रिजन लानानै ओंखारलांनायनि मोनसे सिटिक गारनानै थांनाय गोबां खोनानो मोन्दों। थिग बेफोरबायदि जानो नाङा। नोंथाङा जि हान्जायाव थाया मानो बेयाव नांथाबोब्लासो सानसे नोंथांनि फिथाइखौ मोनजागोन। दिनै नोंथाङा बेयाव थालाय बैयाव थालाय थायोबा बेखौ माने बारा थिग नुहुरा। मानो होनना बुङोब्ला थोंजोङै रायजोनि नोजोराव बा नों आंनि नोजोराव साननो गोनां जायो जे बिथाङा गादि मोनैनि थाखाय एबा गादिनि लबनि थाखायनो दिनै बे हान्जाखौ नागारनानै थांबाय बे हान्जायाव गादि मोनैनि थाखाय बा सिट मोनैनि थाखाय बेफोरबायदि सानजानो गोनां जायो। अब्ला लोगोफोर आङो बारा गोलाव खालामा जासे नोंथांमोना आङो सर्ट फर्मैनो दिनैनि दिनाव BPF हान्जाया सानै डिक्लेयार होनाया सोर सोरखौ होखो आरो बबे लकसभानि नोंथांमोना नायनानै बुजिनानै लादो। नोंथांमोना जाहाथे एकदमबारे दिनैनिफ्राय गोसोखौ क्लियार खालामना लाबानो जाबाय। जायफोरा BPF हान्जायाव थानानै मोजां मोनो एबा गोसो गुदुं BPF हान्जानि गरम नङा होमबा बै बिथांमोना जोबोर खुसि जागोन आरो रंजाखांगोन। बिथांमोना बेसे हायो रंजानानै लादो दिनैनि दिनाव नोंथांमोननि हास्थायनाय एबा साननाय बायदिनो खिजानि BPF हान्जानिफ्राय सानै सुबुङा MP सिटआव जिरायनो मोनसिगोन। BPF দল হিসাবে 5টা সমষ্টিত লোকসভা সমষ্টিত আমি খেলিম এটো ফাইনাল হৈ গ'ল। একটা তো হল কোকৰাঝাৰ দৰং ওদালগুৰি ইয়াৰ পিছত তেজপুৰ গুৱাহাটী আৰু বৰপেটা 5টা সমষ্টি ফাইনাল তো আজি আমি ইয়াৰ ভিতৰতে দুটা সমষ্টিৰ ক্যান্ডিডেটটো মই ডিক্লেয়ার দিব বিচাৰিছো। প্ৰথমত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা আমি বাছি লৈছো আমাৰ আগৰে ডেপুটি চিফ কাম্পা বৰগোহাঁই। এটা সমষ্টিৰ কাৰণে আৰু ডিক্লেয়াৰ দিম বুলি ভাবি আছো সেইটো দৰং ওদালগুৰি লোকসভা পৰা আমাৰ এতিয়া খালাইগাঁও সমষ্টিৰ MLA এক্সিষ্টিং MLA দুৰ্গা দাস বৰুৱা নাগৰিক। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायनानै बुजि मोनदों निश्चय नङा होमबा। दा नोंथांमोना
माबायदि सानदों गाव गावनि गोसोजों एबा माबायदि रंजाखांदों माबायदि फुर्ति जादों आरो सोरफोरा बबे हान्जानि जानानै बा बबे जिखुनु मोनफ्रोमबो पाब्लिकआनो जा बबेबा मोनसे आफादनियानो जा बबेबा दल संगठननियानो जाया माने नोंथांमोना मा सानखो बै सानै मानसिखौ एमपि सिटआव सेलेक्सन खालामनायनि थाखाय दुर्गा दास बर' नङा होमबा बेजों लोगोसे जोंहा खाम्फा बरगयारि बै बिथांमोनहा दिनैनि दिनाव एमपि सिटखौ मोननो हाबाय दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानदों बिथांमोनहा थारैनो बे एमपि सिटखौ लानानै हारिनि थाखाय एबा समाजनि थाखाय मोजां गाज्रि खामानिखौ थारैनो नायलांगोन ना नायलाङा नों आं बर' फिसाफोरखौ दं गैयैखौ बिथांमोना बिसार खालामगोन ना खालामा आरो जेरैबायदि गोबां मोनफ्रोमबो सरकार सोलिफुबाय थानाय समावनो माने जिखियानो जाया माने कारापसननि गोबां खोथा ओंखारो दा कारापसन बायदिसिना खालामनायनिफ्राय बिथांमोनहा दिनैनि दिनाव गोजान जागोन ना जाया नोंथांमोना बिनि सायाव मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर जुदिहे बिथांमोनखौबो बेफोरबायदि हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावैफोरखौ इयुनाव नुयोब्ला थारैनो रायजो राजाया मा सानदों बिथांमोनखौ फैगौ बाराव थारैनो आरो जोख्लायफिननायनि बेबस्था लादों ना बले आरो थिखोबावनायनि बेबस्था लादों नोंथांमोना गासैखौबो सिन्था सरसा खालामनानै गोथौ मेलेमजों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय जाय हक मेन बाथ्राया बेनो जि जोंहा बिथांमोनहा BPF हान्जानिफ्राय सानै एमपि सेलेक्सन जादों नङा होमबा नाथाय भटआथ' जाथ'वाखैना भटआथ' गेलेथ'वाखैना दायो देरहागोन ना देरहाया बिनिबो साननांगौ दङ सोरनि खाफालाव मा सिमां दङ बबे हान्जायाव माबायदि पलिटिकेल होननानै बुङोब्ला पलिसि अर्थात फल्स गोबां नंखाय एबा थगायनाय जोबथा थगायनाय आरो नंखाय खोथा बुंनाया पलिटिकेलनि गेजेरावनो दङ बेखायनो जोबथा जोङो गोसो गोरबोजों जिउयै माहामै माब्लाबाबो पलिटिकेलखौ फोथायनो नाङा जाय हक नोंथांमोना जिखि हान्जायावनो थाया मानो नोंथांमोना हान्जानि जानानै खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो आग बारायलांबाय था नाजालांबाय था जाहाथे इयुन फारसे देरहालांबाय थायो बा गासैबो रायजो राजा बर' माहारिफ्रा मोजां मोनो आरो जाय बिथांमोना देरहालांगोन आं मोनसे खोथाखौ रिकुवेस्ट खालामनो सानो जाय बिथांमोना देरहालांगोन जेरै दायो जोंहा माखासे समाव बर' हारिनि जेंनानि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव गोबां बर' आइजो एबा बिर जोहोलाव सेंग्राफोरा गावनि जिउ बेसेन गोसा जिउखौ दान्दिसे थाखाय दोनथ'नानैब्लाबो दाउसा अमाफोरबायदि हाग्रा एरसो हाथियार लानानै संग्राम खालामनो गोनां जादों एबा बड'लेण्ड सोमावसारनो गोनां जादों बै बिथांमोननि थाखाय जोबथा खामानि मावनांगोन एक नम्बर थांखिया बेनो जे जोंहा बर'नि बिर जोहोलाव माखासेफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ आइजोफ्रा माखासे जोबथेसालियाव जोबजानानै दङ बै बिथांमोननि केसखौ फोजोबनानै बिथांमोनखौ उदां अख्राव बिरहोनांगौ लोगोसे जायफोर न'आव दङ दासिमबो बै बिथांमोनहाबो केसफ्रा दासिमबो खालास जानानै थाखाय जोबनानै थाखाय बै बिथांमोननि थाखाय जोबथा सिमां सुजुनांगोन बे सिमांखौ जाय फुरा खालामना होनो हागोन बै बिथांमोनानो अरायसम बर' हारिनि जानानै खामानि मावदों होननानै नाम मोनगोन आरो बिथांमोनानो अरायसम जै जालांबाय थागोन आरो देरहालांबाय थागोन आरो बेल' नङा जि दिनै खोनानो मोन्दों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों मैयानि दिनाव रन्जन दैमारि सारनि बा माखासे जेलाव थानाय बिथांमोनखौ दोनथ'नानै रन्जन दैमारि सारनि मोनसे हियारिं दंमोन नाथाय बे हियारिंनि रिजाल्टआ गाज्रि फैदों होननानै जों नुनो मोन्दों बा खोनानो मोन्दों नाथाय बे माबोरै जानो मोननांगौ दिनै बिटिआर सरकार सोलिफुबाय थानाय समाव प्रमद बर' थासान्दियाव बै हियारिंनि खबरा माबोरै एसे गाज्रि जानो मोननांगौ खोनानो मोन्दों रन्जन दैमारि सारनि खबरा 14 नभेम्बर बे मास मोननैनि गेजेराव फैसिगोनलाय अब्ला बेफोरबायदि माबोरै एथ'ग्राब लं प्रसेस जालायखो दिनैनि दिनाव बेफोरबायदि लं प्रसेस खालामना दोननानै मा खालामनो सानदों ना बले बे पलिटिकेला खाथि मोखाङाव फैनायखाय नोंथांमोना गोगोमैनो फावसायना दोनहरखाबाय नामा गोगोमैनो नारथ्रोनानै दोनहरखाबाय नामा बेखौ जोङो साननो गोनां जादों हा दिनैनि दिनाव पलिटिकेलनि सिगां जिथु रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामोब्ला निस्सय नोंथांमोना सिट एबा गादिफोरखौ सेजानो गिदों जाय हक मोननै हान्जानि गेजेरावबो आं बुंदों बर'फोरनि मोननै पलिटिकेल हान्जानि गेजेरावबो आं बेखौनो बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि सिट एबा गादिफोरखौ सेजानो गिदोंब्ला बियो जोबोर रं जागोन आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनिफ्राय देरसिन जेबो गैया होननानै आं सानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय आङो एसेखिनियावनो फोजोबनाय जानोसै जय हिन्द बर' हारिनि